भुमेश्वर हाजो इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ दिनै रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवना होबाय। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी, BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। चिरां जिल्ला दांथल दिमाकुमारी भुमेश्वर हाजो साखाथियाव थानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि एबा बेरायग्रा थावनि भुमेश्वर हाजो इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ बेखेवनाय जायो। बे पिकनिक स्पट आरो इक' टुरिजमाव नोंथांमोनहा मिथिंगायारि समायना माखासे नुथायखौ नुनो हागोन, जेरै गोजौ हाजो, बिफां-लाइफां, दैसा बोहैनाय आरो लोगोसे शिब मन्दिर आरो बाथौ मन्दिरखौबो। सामलाय आफाद एबा भुमेश्वर हाजो इक' टुरिजम पिकनिक स्पट कमिटिया रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों। मिडिया पार्सन बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दा दिनैनि गोथार सानाव भुमेश्वर पाहार इक' टुरिजम बे पिकनिक स्पटखौ रायजो राजा आरो मावथि फारिया बिथांमोननि हेफाजाबजों दिनै बेखेवजेननानै होबाय। दा बेवहाय आं बेखौल' बुंनो सानो, जों मानसि जिबनाव 12 दान एबा बोसोरसेयाव दा जोङो बायदि मैया दुखु सुखु जों संसार जानांगौ जायो, दा सोलिलांनांगौ जायो। बेवहाय नैबे मेसें बोथोराव एबा जानुवारि बोथोराव जोङो गावनि संसारनि जाफ्लेबाय थानाय दुखु सुखुफोरखौ बावगारनानै दा जिबनाव मोनसे रंजानायबो नांगौ। दा बिनि थाखायनो नैबे भुमेश्वर पाहार इक' टुरिजमा बयनिबो मोजांनि थाखाय दिनै बेखेवनानै होनाय जाबाय। दा आसा खालामदों रायजो राजा बयबो बा पिकनिक जानो मोजां मोनग्रा बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै नैबे जोंनि भुमेश्वर पाहार इक' टुरिजमाव नुजाफैगोन आरो खोब डिसिप्लिनै बे इक' टुरिजमखौ सामलायलांगोन बा जानानै थांगोन। दा बेवहाय जोङो माखासे मावनांगौ खामानि दङ। दा बेफोरखौ जोङो लासैनो मावबाय थागोन। थेवब्लाबो दिनैनो नैबे इक' टुरिजम बा पिकनिक स्पटखौ बेखेवनानै होनाय जाबाय। दा आसा खालामदों बयबो रायजो राजाफ्रा बेवहाय 1 दाननि थाखाय पिकनिक जाफैयो आरो नैबे कमिटि एबा बे एरियाखौ मदद आरो हेफाजाब होयो। दा बेखौ बुंनानै दा बयनिसिमबो साबायखर जासिनानै बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों। मोनसे गोथार बे फुंबिलि समावहाय गासै बोसोर गोदानावहाय रंजानो आरो मोनसे गोजोननाय लानो थाखाय पिकनिक जाग्राफोरनि थाखाय मोनसे गाहाम रादाब फोसावनो लादों। दिनै नैबे भुमेश्वर हाजोआव जे मोनसे भुमेश्वर हाजो इक' टुरिजम आरो पिकनिक स्पट, बेवहाय मोनसे जायगा दङ। बे जायगाखौ दिनैहाय देग्लाय बोसोरनि थाखाय मुखुलि खालामनाय जाबाय। दा बे पिकनिक स्पटआ मोनसे खोब समायना नैबे भुमेश्वर हाजो आरो साखाथिजों जेनाखि खुजिया दै थांनाय बेनि बे आफां माने नैबे सेरफाङावहाय आरो बेवहायनो मोनसे गोजोनथाव मोनसे बाथौ मन्दिर दङ जोंहा बे हाजोआव। दा बेनिखायनो लोगोसे आरो नैबे शिब मन्दिर दङ। दा बेवहाय गासै रायजो राजा बिथांमोनखौहाय बोसोर गोजाम बिदाय आरो गोदान जेनाखि बोसोर बेखौ दहाय होनानै जायफ्रा बेवहाय पिकनिक जानो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ फैनानै बेवहाय जाहाथे मोजाङै मोजां पिकनिक जाफैयो बेखौ सिगाङाव आं बयखौबो खावलायदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि नैबे भुमेश्वर हाजोनि साखाथियाव खुजिया दै सेराव जेनाखि पिकनिक स्पट आरो मोनसे भुमेश्वर इक' टुरिजम बे हाबाफारिखौ जोंहा जोंनिनो मानगोनां दानि रायजो सभानि MP मानगोनां रोंगोरा नार्जारिया गोबां मोनसे साननानै जोंनि बे एलेखानि ओरै काकरागाव आरो दिमाकुमारि, दाब्लि, केनेबरगाव बे मोनसे एरियाखौ लानानैहाय गासै जोंनि सेंग्राफ्रा, लाइमोन सेंग्राफ्रा जाहाथे बेखार जानानै थायालासेनो बेवहाय मोनसे मोजां बे गावसोरनि हाबाफारिजोंहाय थांनानै थानायनि जेनाखि मोनसे बेबस्था जायो, बे सिन्थानि गेजेरजों बे मोनसे इक' टुरिजमखौ खुलिना होनाय जादों आरो बेवहाय मोनसे पिकनिक स्पट खालामना होनाय जादों।
देग्लायजों फैयै फैयै बे बोसोरथामाव आगान सुरबाय। दा आसा खालामदों गुबुन गुबुन बोसोराव जिबादि जानानै थांदोंमोन देग्लायबो हयथ' मोजाङै मोजां बे पिकनिक स्पटआ बयनिबो थाखाय मोनसे गाहामै गाहाम जाफुंगोन। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जोङो बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोंना बे मानगोनां रायजो सभानि MP बिथांनि तदारकआवनो आरो बे हाजोआवनो मोनसे जोङो दमासि फोरबो बे दमासि फोरबोखौबो खुंबोबाय थादों। निस्सय हयथ' सम फैबा देग्लायबो बे खुंनायनि लाहार फाहार हयथ' जागोन। दा सम फैथ'वाखै, खाथि सौफैबाय। दा बहायबो जोङो दमासिनि नामावहाय गोबां एरियाखौ लानानै गोबां मोनसे बयनिबो जेनाखि मोनसे परिबेस मोनसे सान्थि परिबेस बेखौ गायसंनायनि नामावहाय जों दमासि खुंनाय बे मोनसे फोरबो हिसाबै ट्रेडिसन माने गोदो गोदायनि जानाय लोंनाय संनाय खावनाय बायदि रोखोम बेबायदि मोनसे हाबाफारिफोरखौ बहाय हयथ' बादायलायनायबो लानाय जायो। दा ओंखायनो आसा खालामदों देग्लायबो हयथ' बे रोखोमैनो मोजां मोजां बारलांगोन। दा बेखौ आङो मिजिंथिनो हादों। जोबनायाव आरोबाव गासै रायजो राजानिसिम मोनसे गुरै खावलायनाय, गुबुन गुबुन जायगाफ्राव जेरै पिकनिक जायो बेबादिनो नैबे भुमेश्वर हाजोआवबो समायना मोनसे जेनाखि हाजोनि सिनारि बहाय गोजौसिम गाखोलांनाय मोनसे राहाबो दङ, मोनसे मन्दिर दङ, बहाय जिब जुन्थुफोर दङ बेखौ जों गल्डेन लेंगुर होनना बुङो। बे मोख्रा बेक गुफुर आरो मोख्रा जाथि आरो गोबां दाउफोर दङ। दा मोनसे समायना सिनारि, बे सिनारिखौ फैनानै जाहाथे बयबो उपभग खालामफैयो बा गोजोननाय लाफैयो बेखौ खावलायदों।